subscribe. नोंथांमोनजों रायज्लायनानै फैलायबाय आरो फिसा जानाय गायदे गायदे जा थाबाय थायो बियो गोलोमलायखाबाय मर्निं स्टारनि बिस्कुट मा खालामदों मा नुखोथाय माबा नुदों ना जेबो गैयालै गावनि आइब्रस फुननायानो नै नै खालामथारनाय हाजो नारसिनदों खाजा फुननायाबो बेखौथ' नोंबो थादोंमोन आं नुवाखैनो ओंखायनो मिथियाखै आरो नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो होमबालाय अननानै लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामलांबाय थादो नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबासो भिडिअखौ लाबाय थानो हायो नालाय गोसोआ इन्टारेस्टेड मोनो भिडिअआव हाबबाय थानो गोसो जायो नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो ओरै थांबाय थागोन जों बे लामाजोंनो आं जुथा खुवा जाबाय मालायनि न'आव रुमाव सोनांगौ मालायफोरा ओमफ्राय माबायो जुथाखौसो जोबो आं दा टिउसनाव दोनना फैखांबाय आरो रानिखौहाय दा न'आव थांनोसै आङो आइदै गाबोदोंमोन लामायानो बिदिनो गारना फैबाय आं गथ'खौ आं दोनथ'नोसै लोगोसे बाय बाय